चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुटान सेर रायजो जानाय भारतनि आयेन मोनसे हाग्रा आयेन दं बेनि गेजेरजों हा होनाय मोनसे माने लामा बेखौनो दहाय लानानै दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 118टा गामिनि रायजो राजाफोरनो हा होनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों नैबे लाइमुथियाव आरो जोङो लाइमुथि ओनसोलनि दावराइ गावनाय ओनसोलनि गासै 830 सुबुंफोरनो दिनै राननाय हाबाफारि लादों बाखिखौ उनावहाय होलांबाय थानाय जागोन आरो खोब मोजां मोनसे थासारि जे गोबाव समनि जे मोनसे जोंनि जेंना बेखौ दिनै सुफुंनो हाबाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां बिथांनि थिननायाव जोंहा चिराङाव जिखिनि हाबाफारि मावफुंनो हाबाय आरो जोंहा मोनसे गोनां बाथ्रा जे जोंनि चिराङावनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बा लेन्ड डिपार्टमेन्टनि EM बसुमतारी दंखायो बिथांनि नाजानाय आरो लोगोसे जोंनि लकेल MLA जायगानि जे MLA निर्मल कुमार ब्रह्म जों बयबो लोगो नांनानै आरो जों दिनै गोबाव समनि जेंना दिनै जोबफैबाय आरो मोनसे खोथाया जाबाय मा हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय आइआफा रायजो जाग्रा जेब्लाबो गिलुम गिलुम सानफ्रामबो डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय मा खालामगोन मा खालामा मोनसे गिलुम दखल खालामनानै जानाय बायदि मोनसे अबस्थामोन खिन्थु दिनै भारत सरकारानो बेखौ गनायथि होबाय दिनै लाइमुथि ओनसोलाव रायजो जानाय आइआफा रायजो राजाफ्रा एबारनिफ्राय सरकारनि नेमखान्थि बायदियैनो बेवहाय थानो थाखाय बिथांमोनखौ जायगा होबाय लेखा होबाय दा बे लेखाखौ लानानै बिथांमोना गावनि संसारखौ जालांनो हासिगोन मोजां बाथ्रा आरो आं सानो बे ओनसोलनि रायजोफ्रा आगोलनि जिखिनि थासारि बेनिफ्राय बारग'बाय आरो मोजाङै संसार जालांनो थाखाय मोनसे फैबाय थानाय समावहाय आं सानो बे रायजो राजाफ्रा गाव गावनि जे हा बेखौ मोजां जोथोन लागोन आरो बे हायाव मानसि थानायल' नङा न' बां लुनायल' नङा बेवहाय जोङो जे हाग्रा ओनसोलखौ जों सोमखोर खालामनांगोन बे बाथ्राखौबो जोङो रायजो राजाफोरनो फोरमायदों बे हाग्राजों लोगोसे जों थानांगोन बेयावनो जों संसार जानांगोन मिथिंगाखौबो जों सोमखोर लाखिनांगोन होमबासो जोंनि ओनसोलखौ जों समायनाय जों लाखिनो हागोन आरो सुबुङा थांनानै थानो हानायनि मोनसे लामाखौ जों सार गोबां आरो दंबावो थागिबि सुबुंफ्रा हानि फोरमान बिलाइ मोनि पाट्टा मोनि बेबो जेंना दं आरो लोगोसेनो बोथोरखौ नायोबा हाग्रानि संरैखाथिखौ नांगौ दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै नोंथांमोना मा मेसेज होनो माबायदि खामानि मावनांगौ दं सार बेखायनो जोङो बुंदोंमोन मानसि थांनानै थानो थाखाय हाग्राया गोनां खारन हाग्रानिफ्रायसो दंफां लाइफांनिफ्रायसो अक्सिजेन मोनो आरो मानसिया अक्सिजेन थांनानै थानो हायो गतिके हाग्रा थायोब्लासो दंफां लाइफां थायोब्लासो मानसिया थांनानै थानो गतिके जोंनि ओनसोलखौ जों रायजोफोरखौ जों एवारनेस लाबोदों जे जों रायजो जानायाव जोङो मदद दङ खिन्थु बिफां लाइफांखौ जों नस्थ' खालामनो नाङा जों गायबावनांगोन जों गायनानै थानांगोन गतिके बेबायदि मोनसे जोङो रायजो राजाफोरनि एवारनेस लाबोदों आरो आं सानो जे जोंनि ओनसोलावहाय जोंनि चिरां ओनसोलाव गुबै आरो बिटिआर ओनसोलाव भुटाननि सेर सेर जेसेबां हाग्रा ओनसोल दं बे हाग्रा ओनसोलखौ जों संरैखा खालामनांगोन आरो बे संरैखा खालामनायाव जोंनि आइआफा रायजोफोराबो मदद होनांगोन सरकारजों लोगोसे थांनानै थानायनि लामाखौ सरकारा होगोन आरो हाग्राखौ संरैखा खालामनाया जोंनि आइआफा रायजो राजाफोरनि बिबान जागोन गतिके बेखौ नोजोर होनानै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों जायगा जायगा जों मोनसे एवारनेस लाबोदों जे हाग्राया बेसेबां गोनांथि दं थांनानै थानायाव हाग्रा बिफां लाइफाङा जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि दं गतिके जों बेखौ फोरमायबाय थागोन फोरमायलांबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा निश्चय बुजियो बेवहाय सोलोंथाइ होनांगौ गोबां बाथ्रा दं फोरमायबाय थादों फैबाय थानाय समावहाय जोङो हाग्राखौबो बासायनांगोन थांनानै थानायनि लामाखौबो जोङो लानानै थांनांगोन आरो सरकाराबो ओंखायनो बे बाथ्राखौ बुजिनानै बायदिसिना आसनि लानाय जादों हाग्रा ओनसोलावबो आरो लामा सामा बानायनाय मानसिफोर थांलाय फैलाय खालामनो थाखाय गोबां माखासे मोजां मोजां आसनि खालामनानै दिनैहाय हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनायनि गेजेरजों सुबुंनि थांनानै थानायनि लामाखौ जोङो जौगाहोनो थाखाय नाजादों दिनैनि बे हा फोरमान बिलाइ राननायनि गेजेरजों फैबाय थानाय बिसायख'थियाव माबायदि गोहोम गोलैगोन होननानै नोंथांमोना सानो बेथ' बुजिनायाव गोरलै खारन जोंनि प्रमद बर' मानगां बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा मोजां दिथागिरि हिसाबै खामानि मावबाय थादों सरकारनि बिगोमाया जाबाय मा प्रमद आरो बिथाङा सरकारनि दिथागिरि दा जोंनि बिटिसिनि सिङावहाय 35 लाख मानसिफोर दं 35 लाख मानसिफोरनि गेजेरावहाय जोंनि ट्राइबेल सुबुंफोर गोबां दं हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय दा बे हा गैजायै मानसिफोरनो हा होनाया जाबाय सासे बिमा बिफानि दायित्व गोनां खामानि दा बिथाङा सासे गार्जेन महरै हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय हा गैजायै मानसिफोरनो जुदि हा होबाय गतिके हा मोनग्रा मानसिफ्राथ' खुसि जागोन आं मोनोबाथ' आं अननायखौ होयोबाथ' अननायखौ आं मोनगोन
गतिके जोंहा मोनसे बिसास दं रायजोनि मोजांनि थाखाय जुदि जों खामानिखौ मावदोंबा रायजोफ्रा निश्चय जोंखौ अनगोन बेखौथ' राजनिति भाबैथ' बे बयबो बुजिखागौ गतिके बिथांमोनाथ' सोरखौ अनगोन बे सरकारखौनो अननांगोन जोंनि मानगोनां प्रमद बर'खौनो अननांगोन बे मोनसे कर्तब्यनिसो बेखौ जों बुजायलायनाङा जोंथ' हा होनानै दिनै जों भट होनांगौथ' जों बुङाखै खिन्थु जों नोंथांनो थांनानै थानायनि थाखाय जों लामा होबाय दिनैनिफ्राय नों होखारजाला बेयावनो रायजो जानो हासिगोन बेखौ मोननायनि उनाव बिनि गोसोआ मा जागोन बेथ' अट'मेटिकेलिनो प्रमद बर'खौ गोसोखांगोन नङा होमबा गतिके जोङो अननायनि गेजेरजों नोंनि जेंनाखौ सुफुंनायनि गेजेरजों सरकारा खामानिखौ मावबाय थादों सरकारा मोजां होननानै बयजोंबो गनायजादों आरो जों रायजो राजानि अननायखौ जों मोनो बेहाय आयेनगत भाबै बेहाय स्पष्ट जि लेखाखौ जों होदों दिनै डकुमेन्टखौ जों होदों बेखौनो ट्रेन्सफारेबल नङा आंनि नामै जुदि मोनदोंबा आयेनलाइन टाइटेल आंनि फिसा फिसौआ मोनलांगोन खिन्थु आं बेखौ सोरनोबा नार्जारि बसुमतारी आं फाननो हाया रावबो बेखौ लांनो हाया फाननोबो हानाय नङा दा खोथाया जाबाय जेला रायजो जायै जागोन गनाय जों मोनसे बेबस्था खालामो रिजार्भ फरेस्ट रिजार्भआव थांगोन दा लेन्ड एन्टाइटेलमेन्टल'सो जों होदों माने नोंनि बहाय दखल खालामनानै लाबाय बेखौ भारत सरकारनोखौ गनायथि होबाय बेयाव रायजो जानो थाखाय दा बेखौ जोङो लासैनो रिजार्भ फरेस्टआव थांगोन फरेस्ट भिलेज थाया होमबा फरेस्ट भिलेजाव थांगोन फरेस्ट भिलेजनिफ्राय रेभिनिउ भिलेजाव लांनो हायो दा जोङोहाय चिरां जिल्लायाव माखासे फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेजाव जों लांनो नागिरदों मोनसे स्टेज दं बे स्टेज अनुजायै थांबाय थागोन गतिके दिनै जायफोर लेखाखौ जों होदों बे लेखाखौ रावनोबो जों ट्रेन्सफार खालामनो हाया बिथांमोना होनो हानाय नङा आरो बे आयेनगत भाबै बेखौनो एलाउ बे बाथ्राखौ बिथांमोनहा बुजिगोन आरो जेरै दं बिदिनो थागोन थेंक इउ